आं बेखौ मोनसे बुंलांबावसै मानसिया जोनोम लानायाव खावसे समखौ खस्थ' खालामनांगौनो खावसे समखौ मोजाङै जालांनांगौ मिथिदों माने हमना ला जोङो 60 बोसोर ना 60 बोसोर जोङो थांना थायो आं 60खौनो लाबाय गर हिसाबै दा 60 बोसोर थांना थायोब्ला जोङो खावसे बोसोरखौ खस्थ' खालामखानांगोन आरो खावसे बोसोरखौ जोङो मोजाङै जालांनो सेस्था खालामनांगोन आरो दा होमब्ला नोंसोरो खस्थ'खौ सिगां जानो ना मोजांखौ सिगां लाग्रोनो खस्थ'खौ लाग्रोनांगोन नङा होमबा जों खस्थ' लाग्रोनांगोन दा बेनो खस्थ'आ बेनो दे नोंसोरो दा मेगन मोदै जादों फरायनांदों माइन्डआव एसे माने प्रेसार मोनबाय थादों बेल'सो खस्थ' एखे गोलोमदै गलायनाय खस्थ'थ' नङा ना दा समावनो सिगां जुदि खस्थ' खालामनो हाबाय 25 बोसोरल' नोंसोर खस्थ' खालामनांगौ 25 बोसोर नोंसोर जेला 25 बोसोर जागोन ना नोंसोर गावबा गावनि लाइफखौ सेटल खालामना लानो हानाय जाहैगोन आरो ओंखायनो 25 बोसोरखौ नोंसोर खस्थ' खालाम जेरैखि जाया बेबो माबा खस्थ' नङा गावनि गियान सोरजिनायसो बे खस्थ'आ बे 25 बोसोराव नोंसोर जुदि खस्थ' खालामनो हाबाय ओरै समाव नोंसोर आराम जिराय जालांदो आरो आं बेखौ बुंखाबावबाय जे सोरबा जुदि जोंनि गेजेराव दा जुदि खस्थ' खालामनो गोसो गैयाब्ला बोराय बैसोआव खस्थ' खालामहैनांगोन आरो जेरै जोंनि आइ आफामोना खस्थ' खालामनांदों ना जोंनि आइ आफामोनाथ' रावबो साख्रि मावनाय गैया दङ जानो गैया दा बिसोरो बै समाव खस्थ' खालामासै बै समाव बिसोर सानाखैमोन जे आङो बेबायदिनो मोनजालांबाय थागोन होननानै बिसोर सानदोंमोन जे आं बोराय समाव आंनि फिसा फिसौनि माबाखौ आङो बेबायदि खस्थ'जों थांनाय नङा बेखौ सानाखैमोन आरो बिसोरो बेखायनो जानांगौ साइड बिसोरो माने फरायनायाव बारा गोसो होआसै फरायनायाव गोसो होयियाव दिनै नैबे अबस्था बोराय समाव बिसोर सोरनाबाथ' ओरैबायदि जोङो नुनानै बिराद दुखु मोनो आरो एखे बोराय बैसो जाबाय दासिमबो मावनानै जाहोनांगौ बेबायदि बिराद नुनानै आं दुखु मोनदों आरोना ओंखायनो बे बिदिन्थिखौ लानानै नोंसोरखौ आङो फोरमायबाय बिमा बिफाफ्रा इमान खस्थ' खालामनानै नोंसोरखौ फोरोंनो नाजायो नाथाय जोंनि दिनैनि लाइमोनफोरा मा जायो बांसिन माने फरायनाय सायाव गोसो गैया जानाय लोंनाय माबा सोबखुमानाय सिगारेट सोबनाय सादा जानाय बायदिसिना फेग्रा बुस्थुजों थानो मोजां मोनग्रा जालांबाय आरो बेफोरखौ जोङो साइड खालामनांगौ आरो हयथ' बेयाव सासेबो गैया आं मिजिं थिदों जा थानाङाबो बे जुदि लाइनजों थांबाय बे लाइनजों थाङोब्ला गावखौ दानो हानाय रावहाबो मा जाया दा गावखौ दाना लानो थाखायसो जों बेयाव थाफैदों नङा होमबा दा जोङो आइ आफाया जोंखौ बेयाव मानो थिनहरदों नोंसिनि आइ आफाया नोंसोरखौ बेयाव मानो थिनहरदों एसां खस्थ' खालामनानै जोंथ' गासिबो मिथिखायो नङा होमबा जे जोंहा न'खराव बेबायदि फेसिलिटि होनो हानाय खेमथायानो गैया सोरबा हाजिरा मावनानै जायो सोरबा बायदिसिना खामला मावनानै जायो अब्लाबो दे नोंसोरखौ बेबायदि थिनहरनानै मोजां मोनसे थांखिसिम थांहोनो थाखाय सेस्था खालामदों बेखौ बिमा बिफाखौ आं गिबियावनो धन्यबाद होगोन जे साबायखर बावहरगोन दा अराय सम आंबो माने गावनि फिसाखौ गोजानाव दोननाय हिसाबै मिथियो बिमा बिफानि साननायफ्रा माबायदि जायो बिमा बिफाया माबायदि लुगैयो बेखौ आंबो मिथिगौ जे बिमा बिफाया आसलथे मा जाजानो लुगैयो आरो मा खालामजानो लुगैयो गथ'फोरखौ बेखौ लानानै आं एसे बुंलांगोन आरो जे ओरैबायदि जायो जोंनाथ' बिमाया ओरैबायदि जाबाय थायो जे जों माबा मोनसे बेदर नाफोर जायोब्लानो बिमाया थाब मोनो गोसोखाङो जोंना जारौआसो बेखौ जायोमोन माबा मोनसे ना मोनोब्ला बेखौ रायखांगोन खि रायखांगोन आरो ओरैबायदि माने बिमा बिफाफ्रा बेबायदि साननाय फैयो जे दिनै माबा मोनसे बेदर जाबाय हयथ' बेदरनि बबेबा मोनसे बाहागोखौ बे खोब मोजां मोनो बेनि थाखाय बे फेभरिट बेखौ माने नुब्लानो जों गोसोखाङो आरो बिमा बिफाया बेबायदि गोसोखाङो दा जादों नोंसोरखौबो बेबायदिनो हयथ' मालाबा नोंसिनि आइ आफामोना ना जादों बेदर जादों बा माबा मोनसे मेथाइफोर जादों मेथाइ जाब्लाबो गोसोखाङो बिमा बिफाफ्रा बेबायदि आरो थांनायनि फैनायनि मावनायनि दांनायनि बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ गोसोखांबाय थायो जे नोंसोरखौ बेयाव दोनहरदों नोंसोरो रंजानानै समखौ बारहोनांगौ बेखौ माब्लाबाबो साननाङा जे बिमा बिफाया मा मिजिं लादों बेखौ नोंसोरो फुरा खालामनांगोन आरो बे मोनसे जे नोंसोर जिहेतु जिरायफादों बेयाव नोंसोरनि सायखङानो बिमा बिफा होननानै नोंसोर सानना लानांगोन आरो
जेरावनिखि माने बिमाया सानफ्रामबो गोसोखाङो सानफ्रामबो नोंसोरखौ माबा मोनसे जाबाय नामा बेखौ साननानै थाबाय